गाइसमोन नैबे आंनि न' खाथिनि गय बागान नोंथांमोना गय बागानजों लोगोसे आरो गाहायाव मा गायफादों नोंथांमोना नायलांबाय था फाइनालि नोंथांमोनाबो गायनो हागोन आरोखि बे दंफांखौ नैबे जाबाय माने चकलेट दंफां गाइसमोन गोजौआव दङ गय दंफांजों लोगोसे नोंथांमोना फाइनालि माने चकलेट दंफांखौबो गायनानै लानो हागोन आरोखि नोंथांमोनाबो गायनानै ला माने बे चकलेट दंफाङा ओरैबायदि उत्पादन होयो ओरैबायदि फिथाइ थायगोन सानसे समाव माने नोंथाङा फैसाखौ लाबाबो लाथ्र'नो हानाय नङा मिथिगौना गाइसमोन फैसा दङ थाइथामजोंनो सेरसे जायो थाइब्रैजोंनो सेरसे जायो नोंथांमोनाबो हा दङब्ला गायनानै ला गय बागानखौ गोजौआव गायनानै ला नै बे आंनि न' खाथिनि गय बागान सेंग्रा समावनो गायनानै लाखाबाय फान्थाया माने सोरबाफोर गार्लफ्रेन्डआ हिन्जावा फैयोब्ला माने खोनो प्रब्लेम जायो बायदि सोरगिदिं गायनानै लाबाय नै बैयाव आंना माने साहा बागान दं नायलांबाय था गाइसमोन साहा बागानाबो दङ साहा बागान न' खाथियावबो दङ आंहा साहा बागानजों लोगोसे माने आं गय गायदों बिनिया माने फिथाइ थाइजोब्बाय आरोखि बिबार बारनानै कमप्लिटलि बिबार बारबाय बैफोरनो गासिबो दंनाय माने साहा बागानजों लोगोसे आं गय गायफाजोबखाबाय गाज्रि जायाखै आरो गया फांसेबो गया गाज्रि जायाखै नै बेयाव आरो बे गाहायाव माने आं बे फारसेयाव माने चकलेट गायबाय आरोखि आरो नैबे दंफांखौबो गायनानै लाबावनो आं सानदों गाइसमोन माने नारें खागियाबो दैज्लां बोथोरावबो मोनो नालाय फैसा दङ नारें खागियावबो थाइसेयाव थाइसेयाव थाइबा गाहाम मोनो ओंखायनो माने जे बुस्थु बागान जायो बे बुस्थुखौ गायनानै लानांगौ आरोखि गाइसमोन नोंहा माने थाखा फैसानि प्रब्लेमाव गोग्लैया नैबे आंना नै चकलेट दंफाङा जाबाय आरोखि फिथाइ थायसिगोन गाइसमोन बावला फिथाइ थायसिगोन जौजोब्बाय गयाबो देग्लायनिफ्राय माने बिबार खुंजोब्बाय अल टटेल माने बिबार खुंजोब्बाय फिथाइ थाइजोबसिगोन बेफोरो थाइबाय नै अबेबा बिबार बारनो गोनाङा थाइबाय बिबार बारनो गोनां बारबाय सरि आरो फिथाइ थायनो गोनां थाइबाय देग्लाय जि माने गासिबो अल कमप्लिटलि माने बिबार बारजोब्बाय आरोखि गाइसमोन बाय